गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि सुमिता सना ब्लगार इउटिउब चेनेलाव बरायबाय। आं दिनै नोंथांमोननो देखायनो लादों नाजों बिलाहि संनाय। गिबियावनो नाखौ एवफ्रामग्रोना लानाय जाबाय। नोंथांमोन थावखौ गुदुं खालामथारनांगौ दै। थावखौ गुदुं खालामाबाथाय नाया गेब्लेयो माने। नायना लादो नोंथांमोना। सोरबा थावखौ गुदुं खालामा, बेयावनो गेब्लेजायो आरोखि। नाखौ एवखांना लानायनि उनाव पियासखौ सेरदो आरो पियासखौ एसे खामहोनांगौ। पियास बिलाइ एवफ्रामना साइडआव दोनथ'बाय आरो पियासखौ एसे एवफ्रामना लानानै पियास एवफ्रामखांनायनि उनाव बिलाइखौ होसनसै आरो दा नोंथांमोना नायना लादो। नै एसे गुदुं जाहोबावनांगौ र', एसे खामहोनांगौ आरो पियासखौ। नै बिलाइखौ होसनबाय आरो बिलाइखौ होसनखांनानै बिलाइखौ एसे खोस्लिजों फिदिंनानै एवफ्रामनांगौ आरो एवफ्रामखांनानै खोबना होदो। खोबना होना संख्रि फानलु होदो। संख्रि फानलु होनानै एरग्लिदो एसे दै होनानै। नै दा खोबना होनांसिगोन आरो हालदै होग्रोनांगौ एसे। हालदै एसे होनांगौ। हालदैखौ बारा होलायनाङा बिलाहियाव। हालदै होदो। होनानै हालदै होना एरनाङा दे लोगोफोर। खोबना होनांगौ एसे। खोबना होनानै हालदैया जेब्ला एसे माबा जायो सिङाव, होमबासो एरना होनांगौ आरो, नङाबा हालदै मोनामो ओंख्रिया। नै दा नैबे गोदौबाय। एरग्लिखांनानै दा नाखौ होसननांसिगौ आरो नै नाखौ होसनबाय। नै दा दुन्दिया होनोसै आरो दुन्दिया होबाय। लास्टआव दुन्दिया होनांगौ, होमबासो मोदोमो। दुन्दिया होबाय आरो दा